Hello friends, welcome back to the channel. नोंथांमोनखौ बयखौ Bodo जबनि स्लाव बरायबाय। लोगोफोर जोंहा गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय साख्रि ओंखारना फैदों। बे साख्रिनि बागैनो आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थानो सानदों। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलायदो। आरो नोंथांमोनसिम आं मोनसेल' रिक्वेस्ट खालामो, नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलायदो आरो लोगोसे बेल आइकनखौ दाबायना लाबानो जाबाय। सानफ्रामबो नोंथांमोना साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थानो हागोन। जोंहा बे साख्रिया लोगोफोर प्रधान मन्त्रि आवास योजनानिफ्राय फैदों। गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय बे जबा ओंखारना फैदों। नोंथांमोना बे साख्रिखौ अनलाइनआव एप्लाइ खालामनो हागोन। अनलाइन एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटआव थांनांगोन। बे अफिसियेल वेबसाइटनि लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिप्सनाव होनानै दोनखादों। आं दायो नोंथांमोननो खोन्थानोसै मा साख्रिनि नामा जोंहा दङनो बेहाय। जा फार्स्ट नाम्बार रिक्रुटमेन्टआनो सिटि प्रजेक्ट मेनेजार सिभिल वर्कार्स बेनिफ्राय फैदों साख्रिया। बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि फरायनाया जानो नांगोननो पोस्ट ग्रेजुएट जायाखैबाबो नोंथांमोना सोरबाफोर जुदि ग्रेजुएट जाबायबा बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन। डिग्री जायफोर बिथांमोना ग्रेजुएट पास जाबाय एबा डिग्री पास जानो हाबाय एबा जायफोर बिथांमोना डिप्ल'मा दङ सिभिल इन्जिनियारिंआव, अब्ला बिथांमोना बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेजों लोगोसे नोंथांमोननिया मार्कआ जानो नांगोन लोगोफोर 60%। नोंथांमोना जेनेबा डिग्रीखौ 60% मार्क लानानै पास जादोंबा अब्ला नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन सिटि प्रजेक्ट मेनेजार साख्रिनि थाखाय। बेजों लोगोसे नोंथांमोननि एक्सपिरियेन्सआ 3 इयार्सनि एक्सपिरियेन्स थानो नांगोननो। गभर्नमेन्ट सेक्टराव खामानि मावनाय जानांगोननो नोंथाङा 3 इयार्सनि, अब्लासो नोंथांमोना बे सिटि प्रजेक्ट मेनेजार सिभिल वर्कार साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बेजों लोगोसे बेहाय नोंथाङा फ्लुएन्सि इन लकेल लेंगुवेज इज एसेन्शियल। नोंथाङा लकेल लेंगुवेज रोंनाय जानांगोन, जेरै आसामिस, आसामनि सिङावबा आसामिस, बड', इंलिश, हिन्दी बे मोनबा नोंथाङा लेंगुवेजखौ रोंनाय जानांगोन। बेजों लोगोसे नोंथांनियाव एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन होनदों। बेनिफ्राय ट्रेन्सफार DBT मिशन, जायखौ सर्ट फर्मआव DBT होनो, बेखौ फुल फर्म बेनिफ्राय ट्रेन्सफार मिशन होनना बुङो। बेनिबो नोंथांनियाव एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन। अब्ला नोंथाङा बे सिटि प्रजेक्ट मेनेजार साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बेनि थाखाय जोंहा गासै टटेल पस्टआ दङनो 12 जन। बे साख्रियाव गासै जोंहा 12 जन मानसिखौ लानाय जागोन। बेजों लोगोसे एजनि लिमिटखौबो होनाय दङ। 27 बोसोरनिफ्राय 45 बोसोरनि सिङाव थानाय गासैबो केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामनो हागोन। बेजों लोगोसे सेलारियाबो मेनसन होनाय दङ, जेरै नोंथांमोना मास मोनसेयाव मोननो हागोन 45,500। जायफोर बिथांमोना ग्रेजुएट पास जानाय एबा पोस्ट ग्रेजुएट पास जानाय बिथांमोना 45,000 मोननो हागोन। ओमफ्राय जायफोर बिथांमोना बेचलर डिग्री लानानै पास जानाय बिथांमोना 35,000 मोननो हागोन मास मोनसेयाव सेलारि हिसाबै। बेजों लोगोसे जायफोर बिथांमोना डिप्ल'मा लादों इन्जिनियारिंआव बिथांमोना एप्लाइ खालामोबा सेलारिखौ बिथांमोना 25,000 मोननो हागोन मास मोनसेयाव। जोंहा सेकेन्ड नाम्बार रिक्रुटमेन्टआ सिटि प्रजेक्ट मेनेजार बेनिफ्राय फैदों, जायनि थाखाय जोंहा फरायनाया नांगोन MCA, BTech, CSC, IT, BE, CSC, IT डिप्ल'मा, CSC बेफोर क्वालिफिकेसन थानाय जानांगोन। जायखिजाया मोनसे थाबानो जाबाय नोंथांनि बेहाय क्वालिफिकेसना। बेनिफ्राय नोंथांनि पार्सेन्टआ जानांगोन 60%। जुदि नोंथांनिया जेनेबा MCAआव 60% दङब्ला अब्ला नोंथाङा बे सिटि प्रजेक्ट मेनेजार साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बेजों लोगोसे बेहाय होनाय दङ लोगोफोर, नोंथांनिया एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन साख्रि मावनाय, गभर्नमेन्ट सेक्टराव साख्रि मावनाय 3 इयार्सनि एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन। अब्लासो नोंथाङा सिटि प्रजेक्ट मेनेजार साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बेजों लोगोसे नोंथाङा लकेल लेंगुवेजखौ रोंनाय जानांगोन, जेरै हिन्दी, इंलिश, आसामिस, बड'। बे मोनबा नोंथाङा लेंगुवेजखौ रोंनाय जानांगोन, आसामनि सिङाव थानाय माखासे लेंगुवेजखौ। बिनि उनाव नोंथांनियाव मोनसे DBTनि नोंथांनियाव एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन। बेनिफ्राय सेलारियाबो बेहाय मेनसन खालामनाय दंखायो लोगोफोर, नोंथांमोना नायनो हागोन। सेलारिखौ खोन्थानाय सिगां आं नोंथांमोननो खोन्थानोसै बेनि थाखाय गासै टटेल पस्ट माने जोंहा गासै मानसिखौ लानाय जागोन 14 जन मानसिखौ लानाय जागोन बे सिटि प्रजेक्ट मेनेजार साख्रिनि थाखाय। बिनि उनाव जोंहा एजनि लिमिटआबो 22 बोसोर जानायनिफ्राय 45 बोसोरनि सिङाव थानाय गासैबो हौवासा हिन्जावसा केन्डिडेटफ्रासो एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय जोंहा सेलारिया 45,000 मोननो हागोन। जायफोर बिथांमोना ग्रेजुएट पास जानाय, डिग्री पास जानानै एप्लाइ खालामदों बिथांमोना 45,000 मोननो हागोन। ओमफ्राय जायफोर बिथांमोना बेचलर डिग्री लानानै पास जानो हादों बिथांमोना एप्लाइ खालामोबा 35,000 मोननो हागोन बे सिटि प्रजेक्ट मेनेजार साख्रिनि थाखाय। बेजों लोगोसे जायफोर बिथांमोना डिप्ल'मा लानानै पास जाबाय बिथांमोना जुदि एप्लाइ खालामदोंबा बिथांमोना 25,000 मोननो हागोन सेलारिखौ मान्थलि। ओमफ्राय जोंहा नैबे थार्ड नाम्बार रिक्रुटमेन्टआ प्रजेक्ट एस'सियेट। बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो जायखिजाया ग्रेजुएटल' जानो नांगौ। जायफोर बिथांमोना ग्रेजुएट दङ, जेरैखि आर्ट्सआनो जा, कमार्सआनो जा, साइन्सआनो जा, जायखिजाया ग्रेजुएट जाबानो नोंथांमोना प्रजेक्ट एस'सियेट साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बेजों लोगोसे नोंथांनियाव कम्पिउटार एप्लिकेसन जेनेबा नोंथां नलेज थाबानो जाबाय। कम्पिउटारखौ आजिखालि गासैबो मानसियानो रोंखायो, जायखिजाया नोंथाङा कम्पिउटार रोंनाय जानांगोन होन्दों। बेजों लोगोसे नोंथाङा जेनेबा सोरनावबा डिस्टेन्स इडुकेसन, सोरबा डिस्टेन्स इडुकेसन डिग्री लानानै सोरबाफोर माबा खालामदोंबा जेनेबा डिग्रीखौ पास जानो हादोंबा जेनेबा डिस्टेन्स इडुकेसन लानानै, अब्लाबो बिथांमोना प्रजेक्ट एस'सियेट साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। जोंहा बेहाय होन्दों ओरै 1 इयारनि मोनसे
एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन ना मिशन मड प्रग्रामाव अब्लासो नोंथाङा बे प्रजेक्ट एसोसिएट साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बेजों लोगोसे केन्डिडेटफ्रा जेनेबा एप्लाइ खालामग्रा मानसिया रोंनाय जानांगोन ना माइक्रसफ्ट वर्ड, माइक्रसफ्ट एक्सेल, माइक्रसफ्ट पावार पइन्ट जायफोर बिथांमोना कम्पिउटार रोङो अब्ला बिसोर मानसिफ्रानो बे माइक्रसफ्ट वर्ड बेफोरखौ गासिबो रोंखाजोबो। बिनि उनाव जोंहा बिनि थाखाय गासै टटेल पस्टआ दङना 8 जन माने 9 लागोननो बे प्रजेक्ट एसोसिएट साख्रिनि थाखाय। जोंहा बैसोआबो होनाय दङ 23 बोसोरनिफ्राय 40 बोसोरनि सिङाव थानाय केन्डिडेटफ्रानो एप्लाइ खालामनो हागोननो। जोंहा बे सेलारिखौ मेनसन खालामदों 25,000 पार मान्थ, मास मोनसेयाव 25,000 मोननो हागोन सेलारिखौ प्रजेक्ट एसोसिएट साख्रिनि थाखाय। बेजों लोगोसे बे माखासे डिटेल्स होबावदों नोंथांमोना जाबाय नैबे नुनो मोनगोन नोंथांमोना नै स्टेट वाइज बेहाय होनाय दङ। जेनेबा नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ नायबानो जाबाय आसामनि सिङाव दङ जोंहा गासै 29 डिस्ट्रिक्ट दं जानांगौ। बे डिस्ट्रिक्टखौ नायजोबबानो जाबाय नोंथांनि जेनेबा उदालगुरियाव खैजनथा पस्ट दङ साख्रिया जेनेबा नाम्बार अफ भेकेन्सिया खैजन दङ बेखौ नोंथाङा नायनो हागोन। जुदि नोंथांनि डिस्ट्रिक्टआव गैया जेनेबा बरपेटा अबेबा उदालगुरियाव गैयाबा नोंथाङा जेनेबा आसामनि सिंनि केन्डिडेट नालाय नोंथाङा जायखिजाया एप्लाइखौ खालामनो हागोन। नोंथांनि साख्रिया जेरावखि जाया मानो जेनेबा सनितपुरावनो जाया मानो क'क्राझाराव जाया मानो आसामनि सिङाव थानाय गासैबो केन्डिडेटफ्रानो एप्लाइ खालामनो हागोन होनदों। बेखौ नोंथाङा गासैबो चेक खालामजोबबानो जाबाय बबे बबे डिस्ट्रिक्टआव गासै खैथा पस्ट दङ। बिनिफ्राय जोंहा गासै टटेल पस्टआ गासै टटेला जायैनो लोगोफोर 36टा गासै जोंहा टटेल पस्ट जायैनो। बिनिफ्राय नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय नैबे अफिसियेल वेबसाइटआव थांनांगोन ना बे अफिसियेल वेबसाइटनि लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों। बेजों लोगोसे सासे केन्डिडेटआ मात्रनो मोननै स्टेटखौल' सेलेक्ट खालामनानै एप्लाइ खालामनो हागोन ना। बेजों लोगोसे बे होनदों जोंहा एप्लाइ अनलाइना जोंहा 7 अक्ट'बरनिफ्राय सोलिबाय होनदों। 7 अक्ट'बरनिफ्राय सोलिनानै जोंहा 19 अक्ट'बराव जोबहैगोन एप्लाइ अनलाइना 12टा PM आव। नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदोंबा 19 अक्ट'बरनि सिगां एप्लाइ खालामबानो जाबाय अनलाइनै। बेनिफ्राय जोंहा माखासे डकुमेन्टस होनांगोन ना बे नायबानो जाबाय नोंथांमोना माखासे नोंथांनि डिग्रिनि सार्टिफिकेटखौ नांगोन होनदों। नोंथाङा जेनेबा ग्रेजुवेट जाबायबा ग्रेजुवेटनि मार्कशिटफोरखौ आपल'ड खालामनांगोन ना। बेजों लोगोसे नोंथांनि आइडि प्रुफ हिसाबै पान कार्ड, आइडि कार्ड जेनेबा नोंथांनि भटार कार्डखौ होजागोन होनदों। बेफोराव गासिबो बेहाय मेनसन खालामनाय दंखायो आरो मा आपल'ड खालामनांगोन मा डकुमेन्टसखौ बे मेनसन खालामनाय दंखायो। अननानै नोंथांमोना चेक खालामग्रोबानो जाबाय एप्लाइ खालामनायनि सिगां। बेनि उनाव नोंथांमोना एप्लाइ अनलाइनाव खालामबानो जाबाय जायनि लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों। नैबेनो लिंकआ लोगोफोर। गिबियावनो नोंथांमोना अननानै भिडिअनि डिसक्रिपसन होनाय लिंकआव थांनानै नटिफिकेसनखौ डाउनल'ड खालामग्रोदो। बेनि उनाव नोंथांमोना एप्लाइ अनलाइन लिंकआव थांनानै एप्लाइ अनलाइन खालामबानो जाबाय। नटिफिकेसनखौ नायबासो नोंथांमोना मोजाङै मिथिगोन नालाय बबेयाव मा साख्रिनि रिक्रुटमेन्ट दङ। नोंथांमोना बेखौ मोजाङै नायजोबबानो जाबाय। बेनोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदान फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। शेयार खालामलायबानो जाबाय लोगोफोरजों। गोजोन्थों लोगोफोर।